हे गाइस, फिन खनसेबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायफिनबाय आरो नोंथांमोननि सेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैफिनबाय। आयदाया जाबाय ससियेल स्टाडिज एबा समाज बिगियाननि माखासे गोरलै गियान लानानै फैदों। बे आयदायाबो गासिबो कम्पिटिटिभ एग्जाम्सफोरनि थाखाय जोबोद गोनांथार मोनसे आयदा। बे आयदानि सायावबो जों गोबां सोंथि फैबाय थानायखौ नुनो मोनो। नोंथांमोनखौ फैबाय थानाय गासिबो एग्जाम्सफोरनि थाखाय एसेब्लाबो मदद खालामगोन होनना आं सानो। आं बिदिनो गासिबो एग्जाम्सफोरनि थाखाय गोदान गोदान भिडिअ लानानै फैबाय थायो। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै आंखौ सापर्ट खालाम। आं बिदिनो नोंथांमोननि सेराव गोदान गोदान भिडिअ लानानै फैबाय थागोन। फैदो दाना गोलाव खालामालासिनो जागायनोसै। नाम्बार 1 कुइसन। येसे दर्जी थंसिया बिथांनि बिजाबनि थाखाय साहित्य एकाडेमि बान्था मोनदोंमोन। अब्ला नाम्बार 1 कुइसनाव मा होनना बुंदों? येसे दर्जी थंसिया बिथांनि बिजाबनि थाखाय साहित्य एकाडेमि बान्था मोनदोंमोन। अब्ला मा बिजाबनि थाखाय होननानै सोंदों? बिनि राइट आन्सारा जागोन अप्शन ए मावना उद उखार हृदय। बे बिजाबनि थाखाय येसे दर्जी थंसिया साहित्य एकाडेमि बान्था मोनदोंमोन। नाम्बार 2 कुइसन। माब्ला भारतआव गिबि खेबनि थाखाय जीएसटी बेखेवथिदोंमोन एबा इन्ट्रडिउस खालामदोंमोन? अब्ला बेनि राइट आन्सारा जागोन अप्शन बी 2017। 2017 मायथाइयाव 2017आव भारतआव गिबि खेबनि थाखाय जीएसटी बेखेवथिदोंमोन एबा इन्ट्रडिउस खालामदोंमोन। नाम्बार 3 कुइसन। आलमगिर बिमुं सोर लादोंमोन? आलमगिर बिमुंखौ औरंगजेबा लादोंमोन। बेनि राइट आन्सारा जागोन अप्शन सी औरंगजेबा आलमगिर बिमुं एबा टाइटेल लादोंमोन। बिदिनो नेक्स्ट कुइसन। नाम्बार 4 कुइसन। दलदली रैखाथि हाग्रामाया बहा दङ? बेनि राइट आन्सारा जागोन अप्शन डी कार्बि आंलं। कार्बि आंलंआव दलदली रैखाथि हाग्रामाया दङ। नाम्बार 5 कुइसन। नाम्बार 5 कुइसन। बुहुमनि बयनिख्रुइ गोलाव दैमाया बबे? अब्ला बिनि राइट आन्सारा जागोन नैबे अप्शन ए रिभार नील। बेनो बुहुमनि बयनिख्रुइबो मा गोलावसिन दैमा। नाम्बार 6 कुइसन। गाहायाव मुंख'नायनि गेजेराव सोर फ्रन्टियार गान्धी मुंजों मुंदांखामोन? बेनि राइट आन्सारा जागोन अप्शन बी खान आब्दुल गफर खान। खान आब्दुल गफर खाना मा फ्रन्टियार गान्धी मुंजों मुंदांखामोन। नाम्बार 7 कुइसन। आसामनिफ्राय लक सभायाव साबैसे सोद्रोमा सायख'नाय जायो? बेनि राइट आन्सारा जागोन अप्शन सी जों बयबो मिथिखायो नङा होमबा? नाम्बार सीआ जागोन गासै 14 सोद्रोमा एबा 14 मेम्बार्स आसामनिफ्राय लक सभायाव सोद्रोमा सायख'नाय जायो। अब्ला जोंहा मा एमपि नङा होमबा? साबैसे एमपि आसामाव? 14 जन। नाम्बार 8 कुइसन। गाहायनि बबे संबिधाननि सिङाव सुबुं मोनथाय हिउमेन राइट्सजों लोगोसे गुदि मोनथायाबो माने दंफायो होननानै सोंदों? अब्ला बेनि राइट आन्सारा जागोन अप्शन डी राइट टु इडुकेसन। संबिधाननि सिङाव सुबुं मोनथाय आरो मा सुबुं मोनथायजों लोगोसे गुदि मोनथायाबो राइट टु इडुकेसनाव मा दंफायो। नाम्बार 9 कुइसन। गाहायाव मुंख'नाय गुदि मोनथायजों सिङाव बबेखौ खालि भारतनि थागिबिफोरनोल' होनाय जादों? मा होनना बुंदों? गाहायाव मोनब्रै अपसन दङ। बेफोरनि गेजेराव बबे मोनसेखौ भारतनि थागिबि एबा सिटिजेनशिपनो थाखायल' होनाय जादों होननानै सोंदों? अब्ला बेखौ बिनि राइट आन्सारा जाबाय अप्शन ए गाहायाव मख'नाय गुदि मोनथायजों सिङाव फ्रिडम अफ स्पिचखौ खालि भारतनि थागिबिफोरनोल' होनाय जादों। नाम्बार 10 कुइसन। राजतरंगिणीखौ सोर रनसायदोंमोन एबा कम्प'ज खालामदोंमोन? बेनि राइट आन्सारा जागोन कालहानु। अप्शन बी राजतरंगिणीखौ कालहानुआ रनसायदोंमोन एबा कम्प'ज खालामदोंमोन। नोंथांमोना जुदि ग्रेड 3 आरो ग्रेड 4 एग्जाम्सनि थाखाय बर'नि बिजाब बायनानै मोनाखैब्ला आं बर' इबुक बानायदों। बेयाव गासै 300 MCQs दङ। पे खालामना डाउनलड खालामना लानो हागोन। पे खालामखांनायनि उनाव माबाफोर प्रब्लेम जायोब्ला कन्टेक्ट खालामना सोंहरनो हागोन। आं कन्टेक्ट नाम्बारखौ डिसक्रिपसनाव होनानै दोनदों। आरो नोंथांमोना मा होनना बुङो OMR एन्सार शीटखौ प्रेक्टिस खालामनो थाखाय नांगौब्ला डाउनलड खालामना लानो हागोन। बेनि लिंकखौ आं डिसक्रिपसनाव होनानै दोनदों। फैदो दाना नेक्स्ट कुइसन। नाम्बार 11 कुइसन। बुरलुंबुथुर दैमानि सायाव थानाय बयनिख्रुइ गोलाव आरो रेलनि दालाङा बबे? अब्ला मा होनना बुंदों? बुरलुंबुथुरखौथ' जों मिथिखायो नङा होमबा? ब्रह्मपुत्र होननानैबो मिथियो। बेनि सायाव मा
बयनिख्रुइबो गोलाव आरो रेलनि दालाङा बबे होननानै सोंदों। बिनि राइट एन्सारा जागोन अप्शन सी बगेबिल। नम्बर 12 कुइसन नीला सोमावसारनाय एबा ब्लू रिभलिउसना जों लोगोसे सोमोन्दो दङ होननानै सोंदों। बिनि राइट एन्सारा जागोन अप्शन डी फिश प्रडाक्शन। जोंहा बेबायदिनो माखासे कालार दङ नङा होमबा मिल्क फ्रुइट फ्लावार जोंहा बेबायदिनो नीला वाइट रेड येलो बेबायदि जोंहा रिभलिउसन दङ। बेफोरनि गेजेराव नीला एबा ब्लू रिभलिउसना माजों सोमोन्दो दङ फिश प्रडाक्शन एबा नाजों। नम्बर 13 कुइसन भारतआव माब्ला प्रजेक्ट टाइगार रिजार्भ जागायजेनदोंमोन। बेनि राइट एन्सार जागोन अप्शन ए 1973। नम्बर 14 कुइसन भारतनि आफादगिरिया एबा प्रेसिडेन्टआ लांदां जायगा रोखोमनि हरखाब गोहो एबा इमारजेन्सि फोसावनो हायो। अब्ला नम्बर 14 कुइसना मा होननानै बुंदों भारतनि प्रेसिडेन्टआ बेसेबां रोखोमनि इमारजेन्सि फोसावनो हायो। अब्ला बेनि राइट एन्सारा जागोन अप्शन बी 3। नैथि मुलुग दावहानि समाव जापाननि हिर'शिमायाव आमेरिकाया बेरफ्रुहोनाय परमाणु बमानि मुङा मामोन। अब्ला बेनि राइट एन्सारा जागोन अप्शन सी लिटिल बय। नैथि मुलुग दावहानि समाव जापाननि हिर'शिमायाव आमेरिकाया बेरफ्रुहोनाय परमाणु बमानि मुङा जाबाय लिटिल बय। थिग बेबायदिनो आरो गोबां जिकेनि भिडिअ नायनो थाखाय नोंथाङा डिसक्रिप्सनाव थांनानै नायनो हागोन। आं डिसक्रिप्सनाव लिंकफोरखौ होनानै दोनदों। आं सिगाङाव गोबां भिडिअ बानायखांबाय जिकेनि सायाव, नोंथाङा जुदि नायाखैब्ला डिसक्रिप्सनाव थांनानै नायनो हागोन, आं लिंकखौ होनानै दोनदों। नम्बर 16 कुइसन दिल्लीनि सोर सुल्ताना आलेकजेन्डार बिमुं मोनदोंमोन एबा मा नामदों दिल्लीनि सोर सुल्ताना आलेकजेन्डार टाइटेल एबा बिमुं मोनदोंमोन। बेनि राइट एन्सारा जागोन अलाउद्दिन खिलजी अप्शन डी। दिल्लीनि अलाउद्दिन खिलजी सुल्ताना आलेकजेन्डार बिमुं एबा टाइटेल मोनदोंमोन। नम्बर 17 कुइसन खासि आरो गार' हारि एबा ट्राइब्सफोरा गुबैयै लांदां जायगायाव जिउ खुङो एबा थागिबि। अब्ला मा होनना सोंदों खासि आरो गार' ट्राइब्सफोरा बबे जायगानि थागिबि एबा रायजो जायो होननानै सोंदों। अब्ला बेनि राइट एन्सारा जागोन अप्शन ए मेघालया। नम्बर 18 कुइसन भारतनि उदांस्रि सोमावसारनायनि जारिमिनाव 1930 मायथाइया लांदां जायगानिजों सोमोन्दो गोनां। अब्ला गाहायाव मोनब्रै अपसन होनाय दोङो आरो बे मोनब्रै अपसनफोरनि बबे मोनसेजों भारत उदांस्रि सोमावसारनायनि जारिमिनाव 1930 मायथाइया सोमोन्दो गोनां होननानै सोंदों। अब्ला बेनि राइट एन्सारा जागोन अप्शन बी दान्डी मार्च। दान्डी मार्चजों भारतनि उदांस्रि सोमावसारनायनि जारिमिनाव 1930 मायथाइया सोमोन्दो गोनां। नम्बर 19 कुइसन भारतआव यारलुं जांबु दैमा होननानै मोनथियो बबेखौ नङा होमबा। अब्ला बेनि राइट एन्सार जागोन बुरलुंबुथुर एबा ब्रह्मपुत्रखौ भारतआव यारलुं जांबु होननानैबो मोनथिनाय जायो बा मोनथियो। नम्बर 20 कुइसन गंगा दैमाया बांलादेशआव हाबहैनायनि उनाव गाहायनि बबे मुंजों मिथिनाय जायो। अब्ला बेनि राइट एन्सारा जागोन पद्मा। मा होनना बुंदों गंगा दैमाया बांलादेशआव हाबहैनायनि उनाव गाहायनि बबे मुंजों मिथिनाय जायो। अब्ला बेनि राइट एन्सारा जागोन अप्शन डी पद्मा। जेब्ला गंगा दैमाया बांलादेश मोनहैयो अब्ला बिनि मुङा गुबुन जाहैयो, मा जाहैयो पद्मा। अप्शन डी। दिनैनि भिडिअआ एसेबांनोसै। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम, शेयार खालामना हो आरो नेक्स्टआव मा आयदानि सायाव भिडिअ लाबोनांगौ कमेन्ट खालामनानै बुंबानो जाबाय। आरो नोंथाङा जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै आंखौ सापर्ट खालामबानो जाबाय। आं बिदिनो नोंथांमोननि सेराव गोदान भिडिअ लानानै फैबाय थागोन। दिनैनि थाखाय एसेनोसै।